दिनै खोनासंलांदो बिबेका नार्जारिनि सुजुनाय आरो गाराङाव दोंसे ट्रेजेडि खन्थाइनि मुं आं दिनै जेनबाय। गां सुजेननायनिफ्रायनो बिरनो सोलोंजेननायनिफ्रायनो बिरै बिरै आं दिनै जेनबाय। बे जोनोमा सावनांबाय। बारसे बिबार बिदै सोबनायनि दायाव सोरगिदिं सुथुरनि बारुद सावगारनायाव आं खेबसेबो उनफेराखै। नोंनि अननायखौ बोलो खालामना सोरखिलांदोंमोन मुं सुजानाय जेवरा सोंखारि जानाय निन्दा गासैबो। नाथाय नोंनि फेरलेबसे मुगैनायजोंनो आं दिनै जेनबाय। नोंनिफ्रायनो सोलोंजेनदोंमोन गोरबोनि मोन्दांथि आरो गोसो थोनायनि गुबुन गुबुन मुं। नोंनि अनगा थांना थानो हायाब्ला बेनो गोसो थोनाय। अहा अहा नायनो लुबैनाय, खोनासंनो लुबैनाय मिलौदो गारां, अराय सम सेराव मोननो लुबैनाय आरो नोंनि खुद्रिनायाव गोबाना अनफ्लेनो लोगोसे थाबावो गोमाजानो गिनाय। गोरबो सानाया मा जिनिस बेखौ फोरमायजोबनो हानाय नङा। नाथाय जोखोमा बबेयाव जायो आरो माबादि जायो बेखौ आं मिथिजोबथारबाय। आं दिनै जेनबाय। रावजों फोरमायजोबनो हाया नोंखौ अननाय, फावजोंबो मिथिहोनो हाया हास्थायनाय। दोंसे खन्थाइ एबा मेथाइजों बेरखांजोबा गोसोनि राव आरो बाय हाजार खन्थाइ मेथाइजोंबो फोजोबनो हाया नोंखौ खोमानांनायनि आंमा। नंगौ आं दिनै जेनमारबाय। गोसोखांना फोजोब हाया बेसम्बि सानना आगोर मोना आगान दोरोदनाय मिजिं। गोरलै गांखौ रुजुहोफिननो आं हाया हाबिलाजों बुंसारनाय अनसिन जानाय मेगन नोजोर। नोंखौ आंगो खालामनो खाबु होनाय बै साना गोसोआवल' दंसै सिमां मोगथां रोमै रोमै। गोजोन्थों।